बर' बिथांनि दैदेननायाव जोंनि इउपिपिएल सरकारा होननानै आं दिनै अहंकारै बुंनो नागिरदों। जोंनि इउपिपिएल सरकारा बिटिसिनि मोन 40था बियाबाव मोनफ्रोमबो बियाबनि बेनिफिसारिफोर गभर्नमेन्ट बेनिफिसारिफोरजों 10,000निफ्राय 15-20,000 गेदारिं खालामनानै जोङो थांनाय 17 बोसोर बिपिएफनि समाव मोनै बुस्थुखौ जोङो जे बोरै मोननो हाखो बेखौ लानानै जोङो सावरायलायनाय आरो बेवहाय जोङो सांग्रांथि मोनसे सभाबो लाफानाय जादों, सावरायलायनायबो लादों। सांग्रांथि जों बेखायनो लानाय जादों जे आरोबाव जोंनि समाजावहाय बर' अनाबर' सोरबाया राजखान्थि खालामनो नागिरदों। आरोबाव जोंनि समाजखौ जोंनि बर' हारिखौ बोखावफ्लेनानै सोरखौबा बाथौ, सोरखौबा ब्रह्म, सोरखौबा बोलि बाथौ, सोरखौबा बिबार बाथौ, ब्रह्मनि गेजेरावनो मोननै ख्रिस्टियाननि बिसोरावहाय केथलिक, बेप्टिस्ट, एनएलसि, सिएनआइ माबा माबि बोखावफ्लेनानै बर'खौ लेथेर फेथेर खालामनो नागिरनायनिफ्राय जेन जोंनि हारिखौ रैखाथि होनायजों लोगोसे गुबुन गुबुन जाति जनगोष्ठीजों खौसे जानानै जोङो समाजखौ माबोरै दानो हागोन बेनिनो मोनसे एवारनेस प्रग्रामखौ ससिय' इक'नमिक्स एवारनेस प्रग्राम एन्ड अलस' दा बेनिफिसारि मिटिंखौ जों लानाय जादों। दिस इज आप टु हिम। बेयो बिथांनि खोथा। बिथाङा माबे उद्देশ্যजों इउपिपिएल, बिपिएफ आरो एपिपिनि बाथ्राखौ बुंदों जों मिथिया। खिन्थु बिटिसिनि बर'ल' नङा, बिटिसिनि 35,84,000 गासैबो जाति जनगोष्ठीआ बर'खौ लाफानानै जि धोरोमनि मानसियानो जा हिन्दु, मुसलमान, ख्रिस्टियान, सिख, बुद्धिस्ट, जैन, बर', अनाबर', ट्राइबेल, नन ट्राइबेल गासैबो मानसिया मिस्टार प्रमद बर' होननाय सासे गेदेमा सुबुंनि दैदेननायाव बिटिसि सरकार जे जाबाय दङ, जायखौ जोङो बर'लेण्डआव 17 बोसोर पुर्निमाखौनो जों नुवाखै, पुर्निमा अखाफोरखौनो जों नुवाखै। अमाबैसा जों 17 बोसोर अमाबैसा नुबोदों। दिनै पुर्निमा नुनाय लोगो लोगोनो जोंनि बिटिसि ओनसोलनि रायजो राजाफ्रा इउपिपिएलखौनो प्रमद बर' बिथांखौनो अल्टारनेटिभ वे होननानै दिनै सायख'खाबाय। बेवहाय सोरबाया मोननै मोनथाम खौसे जानांगौ, सोरबाया ज' जानांगौ, बेखौ जोंहा बुंनांगौ गैया। लेट देम काम। बेवहाय फैनो हायो। मानोना जोङो देरहासार जानो हादों जोङो गणतन्त्रखौ गायसननानै, देरहासार जानो हादों जोङो दिनै सान्तिखौ गायसननानै। जे समाव बर'लेण्डआव असान्ति जादोंमोन बे समाव बर'लेण्डनि हिन्दु, मुसलमान, ख्रिस्टियानफोरखौ बासायनो, बर' अनाबर'फोरखौ खौसे खालामनो रावबो फैयाखैमोन। दिनै मानब गेदेर प्रमद बर' बिथाङा बेखौ गायसननायजों लोगोसे जोंनि गुबुन गुबुन राजनिति दोलोआ रिजनेलानो जा नेसनेलानो जा फैनानै दिनै बिटिसिआव राजखान्थि गेलेनो फैनो नागिरदों। लेट देम काम, वी वेलकाम देम। बेवहाय जोंहा बुंनांगौ जेबो गैया। नाथाय अल्टारनेटिभ वेया बेनो, आउट अफ 40थानि गेजेराव जोङो 32 देरहागोन। 8 थाखौ जोंसो गोसोबायदि नोंथांखौ देरहाहोनांगौ ना बिथांखौ देरहाहोनांगौ ना सोरखौ देरहाहोनांगौ, इट डिपेन्डस अन आस।